Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ असमिया खौरां बिजोंनि इउट्यूब चेनेलखौ पाकिस्ताननि हेक खालामग्रा हानजाया हेक खालामदों टाइम इट असमिया खौरां बिजोंनि इउट्यूब चेनेलखौ रिभलिउसन पीके मुंनि मोनसे पाकिस्ताननि हेकार हानजाया हेक खालामदों होनना टाइम इटआ फोरमायो लाइभ स्ट्रीम सोलिबाय थानाय समाव पाकिस्ताननि फिरफिलाजों लोगोसे गोथार प्रफेटखौ मान हो होनना ब्रडकास्ट खालामो पाकिस्ताननि हेकार हानजाया दिनै 14 जुनाव देग्लायनि 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार 2022 नि मान बावनाय हाबाफारिखौ एबसुआ चिरां जिल्ला बेंटलनि जांख्रिखां फोथाराव खुंफुंनाय जागोन देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारियै दीपक बर' मनदीप बर' बोसोनगिरि मोसाहारि दीपद्युति बसुमतारी रंजाली खेरखातारी अन्जु बसुमतारी जिनजेरि बर' जयस बसुमतारी जुगामि बसुमतारी उपमा बर' मौसुमी स्वर्गियारि किरात बर' रहित स्वर्गियारि मख'नो गोनांदि बे मान बावनाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारनाय बायदि मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी बिथाङा मैया थावनिखौ नायगिदिंदों बर'नि फिसा नबजित नार्जारिया हाइस्ट भट मोननो हानाय कन्टेस्टेन्ट जानो हादों साबसिन मोसानायजों बयनिबो गोसोखौ बोनो हानाय DID लिटल मास्टारनि सासे कन्टेस्टेन्ट बर'नि फिसा नबजित नार्जारिया रायजो राजानि अननायाव हाइस्ट भट मोननो हादों नबजित नार्जारिया गावखौ हाइस्ट भट मोननो हानाय कन्टेस्टेन्ट बानायनायनि थाखाय बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय ससियेल मिडियानि गेजेरजों मान बावहरो आरो फाइनालसिम एसेबाव खस्थ' खालामनानै देरहासार खालामनो थाखाय बयखौबो खावलायो थारैनो BTC बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव नायबिजिरनाया जामारसिगोन नामा UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंबोनाय बायदि फाइल खेवब्लानो हाग्रामा महिलारिया गोजाननि आलासि जानांगोन होननाया सैथो जामारनो थांगासिनो नामा हाग्रामा महिलारिनि फाइलखौ खेवमारसिगोन नामा मानोना असमिया खौरां बिलाइयाव BTC बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव मोनसे खौरां फोसावनाय जादों हाग्रामा महिलारिनि आमोलाव गासै 24,250 कोटिनि केलेंकारिनि सायाव असमिया खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों थारैनो हाग्रामा महिलारिनि सायाव गोथौयै नायबिजिरनाया जामारसिगोन नामा बेखौ समाजो फोरमायगोन दिनै 14 जुन खालारा बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानो थांगासिनो नामा मानोना दिनै NDP नि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' NDP बिथांमोननि खाफाला लिरजागोन दिनै 14 जुनाव रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' साजि NDP बिथांमोननि सायाव गोजौ बिजिरसालिया राय फोसावगोन मख'नो गोनांदि गोजौ बिजिरसालियाव थांनाय एप्रिल दाननिफ्राय जागायनानै थांनाय 1 जुन खालार खालि रन्जन दैमारिजों लोगोसे साजि NDP बिथांमोननि हियारिंआ जोबनानै थाङो आरो दिनै बिथांमोननि राय फोसावनाय जागोन मख'नो गोनांदि NDP नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थाफानाय माखासे केडारफोरा थाबैनो उदां मोननांगौखौ हास्थायनानै बाक्सा जिल्ला सिमला थानानि सिङाव थानाय गोदान दैलाजान गामिनि रायजो राजाफोरा बाथौ सिबिसालियाव आर'ज गाबदों UPPL आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिनि बिबुंथि कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथि मन्टु बर'नो भट होनानै देरहाहोनायनि थाखाय गासै रायजो राजानिसिम साबायखर बावहरो बिना गयारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा बुंबावो दि BPF खौ 17 बोसोर बिथांमोना खेबथाम भट होबायब्ला जोंखौ 5 बोसोरल' नाय जों जुदि जेबो खामानि मावनो हायाब्ला रायजो राजाफोरा सोलायनो हागोन होनना दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों